सिमा होदों दा गर्ल्सफोरनि दिरुं बोनाय कम्पिटिसन जासिगोन जायखिजाया हिट खेलाखौ जों बहायगासिनो आरोना लेडिसफ्रा ओजोंहाय फैगासिनो दिरुं बोनाय जासिगोन आरोना इयाव हिट लेडिसफ्रा एबार बोसिसिगोन आरोना टेस्टिं जोनानै मा मेरला गावबाय जासिगोन नै इयाव गर्ल्सफोरनि दिरुं बोलायलायनाया नै जोंना बसा लास्टाव बसा जोंना लास्टाव हिट बोसि एकदमबारे औ बोखावजोब दे गोग्गोमनो बोखावजोब बियो थार्ड सेमिस्टारनि बिसोरो ओमफ्राय ओरैजाय दङ फार्स्ट सेमिस्टारनि हिट मोजांबो देयाखै औ मोजांबो बिसोरो फार्स्ट सेमिस्टारनि ओमफ्राय बिसोरो थार्डनि दा नै जासिगोन खेलाया Adiaबो भाबाय जालालै मामाया रेफ्रिमेन लागाव बोदो देरहाबाय बिसोरो जागा सेन्स लागाव बो ayo tangan dijaga देरहाबाय बिसोरो गर्ल्सफ्रा रेडि जाहांबाय नै इयाव काबादि खेलानि थाखाय मामाय नोङो माबा जागोन रेफ्रिमेन ना मा नायग्रासो नोङो इयाव लिरग्रा जाबानो जागौमोन ना बर्डआव मामाय आं बेखौ रिफारि सुगानो लिरनांगौ ना मानांगौ आंथ' मिथिला बेखौ सोंखांबायमोन आरो दा नायनोसै र' नायनोसै दा ओमफ्राय नोंलाय नोङो मा आं रेफ्रिमेन नायग्रासो नोंबो नायग्रा गोजा नै दा नै जासिगोन खेलाया काबादि खेला स्टार्ट जासिगोन आरो ना जथा ओरै थाब्रा बैयाव माखासे गसं ओमफ्राय माखासे जस्लंनानै था मोनसे जस्लं दे औ फट' सिजोननियाव काबादि टीमनि ओरैसो ओरैनो फट' सेसन बेनारालाय बिदिला एसे गोजौला औ जाबाय दे आवर काबादि टीम फार्स्ट सेम जों थार्ड सेमनि दङ जोंना इयाव नाम्बार पइन्ट मोननायखौ इयाव लिरग्रा मामाया गो खेलाया जोंना स्टार्ट जाबाय ब्लेकबर्डआनो बेलथायबाय पइन्टनो मामाय आखाया थांबाय इसे थाङो सोलिगासिनो लाखिदो
Ayo. 1 plus 2. 1 plus 3. 3. 9. Poinnya suma जाबाय नै दा Kapan baru itu nggak parah? Apa apa nengge? Omfaderan besok 3 dah. Time yang sih. Ayo udang lah juga ayo. Masih selera deh raga. Raga jeng mana? Poinler gria sulfurka. Cheating खालामनो नागिरबाबो फार्स्ट सेमिस्टारखौ देरहानो नागिरबाबो नामा मामाय बे देरहागोन मामाय मामाय नोंनि उन्दैयाव देरहायाबानो उफाय गैला होनदो औ जायखिया खाबादि गेलेया सोलिगासिनो हिटनो नै जोंना फुरा बे माबा मेनेजार टीमनि गर्ल्स टीमनि मेनेजार इयो बिखायाव जोबो आगैमोन बिखायाव जोबो दे अ रुबिना हमदो सानै जाबाय दे सानै थगाय आंनो मोनदों बरिया पइन्टआ नै समान जासिगोनानो टाइमा बारा गोबाव गैला बरिया नों सिब्रा बारायनानै लानो नागिरबावो इसोरो मिथिबाय थिगैनो दं पइन्टआ थिगैनो दं पइन्टआ एसे बुलायनो नागिरो आरोना हिनजावफ्रा बरिया बोलो हो आगैमोन बरिया पइन्टआ ओरैजाय 50-54 पइन्टआ नै 50-54 सारिल' नांसिगौ मोजां गेले आगैमोन बरिया हायो लास्टआव फोथायना बै बर'नि नङा बेखार जागोन लाखिदो बरिया गुड लागाव दासो जादों टाइमा नै जोंना मामिया थिखोबाय पइन्टआ दासो जादों खेलाया एडिसनेल 3 मिनिट टाइमा 3 मिनिटल'सै दे बारायगोन 1 मिनिट बारायगोन मोजां गेले
Sigilayo, nih dos namara, di datar, dah lihat ada. Boria. एक मिनिट ल'सो टाइमा बिखेवजो जादों पइन्टआ नै जोंना फार्स्ट सेमिस्टार 6 जाबाय एबार टाइमा गैलाथ' टाइमा बरिया देरहाबाय देरहाबाय नै देरहाबाय आगैमोना देरहाबाय आगैमोना ओमफ्राय नै बिसिना जेननाय पार्टिया नै जेनबाय आं खनसेल'सो थैनो थिनोमोन माबायदि मोनदों जेननानै माबायदि मोनदों बेसरा दुखु बिसोरो जेननानै देरहानायाव पइन्टआ दायो खेला जोबनानै नै इसिबां फार्स्ट सेमना 61 ओमफ्राय नै 57 थार्ड सेमना दायो जोंना कलेजनि नैबे काबादि बादायलायनाया बेखिनियानोमोन आगैमोना देरहाबाय जोंना नै मेडेलखौ काबादि टीमाव देरहानायखौ मेममोना होसिगोन आरो दा सार्टिफिकेटखौ लाग्रोदो